मोसौ गियान गेमस्रि आंनि सायाव नोङो आंनिफ्राय जानानै नों आंखौ बरबाद खालामदो आंदोसो नोङो फार्स्ट टाइम गवा नुदो हायद्राबाद नुदो नों जिन्दगि फ्लाइटबो नुवाखैमोन गेमस्रि फ्लाइट दोननायखौनो सिनायामोन नोङो नुनानै मोजांबो मोनदों आरो दुखुबो मोनदों सोर सोर बे भिडिअखौ नुखांबाय कमेन्ट खालामनानै खिन्थाबानो जाबाय आङो जोंनि समाज दैदेनगिरि गोदोर गोलावफोरनिसिमल' मोनसे मेसेज होनो सानो जोंनि खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय सासे बिफाया गावनि गथ'खौ ओरैबायदि बुदों मानि थाखाय गोबां मानसिया गाज्रि कमेन्ट हरदों दा आं बिनि थाखाय मोनसे मेसेज होनो सानदों बे बुलायनायनि थाखाय नंगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था बे बिफाया बेखौ मानो बुखो गानजा बिरि सामनायनि थाखाय बुदों गावनि फिसालाखौ मोजां जानायनि थाखायसो बुदों दा बेखौनो गोबां मानसिया गाज्रि कमेन्ट खालामदों गोबां माबादों बिदि नङा जे गावनि फिसालाखौ मोनसे खामानिनि थाखाय होबथानाय जेबो मोन्थाय गैया बिदि नङा गावनि बिमा बिफाया गावनि फिसाला फिसाजोखौ मोजांनि थाखायसो बुयो मोजांनि थाखायसो गियान होयो सोरबा थैथों होननानै माबा खालामथों होननानै जे गावनि बिमा बिफाया बुवा ओरैनो बेखौ मोजांनि थाखायनो गियान जाथों होननासो बिमा बिफाया बुनाय जायो एबा मान खालामनाय जायो ना नायलां मोननै आपडेट लानानै फैदों दा नोंथांमोना गेमस्रिनिबो मोनसे थाम्बनेइलाव नुदों बे मिम्स दे बेखौ जेबो साननो नाङा आं बेखौ जास्ट फानि हिसाबै लानानै फैदों मोननै आपडेट लानानै फैदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गेमस्रिना मिम्स माने जेम्सदो कन्ट्रभार्सि जालायनाय सिगांनि भिडिअ सासे ब्रादारा भिडिअ बानायना होदों गोबां ट्रेन्डिं जादों जोबोद मिनिथावना आरोना दा बेखौनो आं होनो सानदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय फार्स्टआवनो दा बै सासे सिस्टारा बेखौ फेसबुकाव गासिबो मोनथिखायो जानांगौ बियोबो मोजां बाथ्रा बुंदों बिनि भिडिअखौ आं नायनानै मोजां मोनदों नाथाय बिखौ गाज्रि कमेन्ट खालामदों सोरबा सोरबा बे भिडिअखौ होनो हानाय नङा लोगोफोर नाथाय सासे सिस्टारा फेसबुकाव आं मोजां नांदों बिथांनि बिबुंथिखौ बुंनायखौ नाथाय बिखौ ओरैबायदि गाज्रि कमेन्ट खालामनो खायफा खायफा मानसिया नों बर' हारिखौ जे बेफोरबायदि बुंदों नों गुबुन हारिजों मानो हाबा जादों बेफोरबायदि मोनसे बाथ्रा बुंदों नायलांग्रो सिस्टारा मा बुंदों बे बुनायनि थाखाय रावबो दुखु मोननो नाङा सासे फिसाला सासे फिसाजोखौ सोरबा बिफा बिमाया बुयोब्ला बेखौ मोजांनि थाखायसो बुयो मोजांनि थाखायसो गियान होयो दा बेखौ बुनायखौनो सोरबा बिफाखौ जिबायदि राहरदो सैमा नामा मोखौ नामा बेफोरबायदि बुनो होनो नाथाय बुनोबो नाङा देसन आंनि बायदिब्ला बिबो एसे गोरोन्थि गथ'खौ नङा सोरखौबा बुनानै बुजायनो हाया खुगा मोजांजों बुजायनायजों जुदि बे गथ'फोरा मोजां जायोब्ला अब्ला बे सासे साक्सेस जानो हागोन जुदि बुनायावबो खुगा मोजां बुजायनायावबो जुदि बियो जेबो जानो हायाब्ला बे मोजां जाखाया बे गथ'आ गोजावखाबाय बैफोरबायदि जायो खुगा मोजांजों बुजायग्रो जुदि खुगा मोजांजों बुजायनायाव जुदि लायाबासो बिमा बिफाया आखाइ दिखांनो हायो डाइरेक्टलि आखाइबो दिखांनो हाया देलाय ना सोरखौबा बुनानै माबानाबो बुजायनो हाया मोजां बुजायोब्लासो गथ'फोराबो एसे लायो होननाय बायदि आङो मोनथिनो मोनो आरोना दा बे बिफायाथ' गथ'खौ गाज्रिनि थाखाय बुवाखै मोजांनि थाखायसो बुदों ना दे बे सिस्टारा मा बुंखो नायग्रोना लाबानो जाबाय भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना एसेबाबो बुजि मोनगोन जिउखौ नुनानै मोजांबो मोनदों आरो दुखुबो मोनदों सोर सोर बे भिडिअखौ नुखांबाय कमेन्ट खालामनानै खिन्थाबानो जाबाय आङो जोंनि समाज दैदेनगिरि गोदोर गोलावफोरनिसिमल' मोनसे मेसेज होनो सानो जोंनि गुबुन गुबुन गामि बिथोराव ओरैबायदि माने सोलिगासिनो दङ सरकारि स्कुल थासान्दियावबो ओरैबायदि गथ' गथायफोरा माने 12-13 बोसोरावनो क्लास 4 क्लास 5 सिम फरायनानै स्कुल गारनानै हाजिरा मावनानै दंगासिनो दङ आं मोनसेल' गोख्रों आयेन दाजानो लुगैयो जे मोनसे समाज दैदेनगिरिनिसिम मोनसे माने जोंनि समाजाव जेनेबा गावबुरा थायो प्रेसिडेन्ट थायो सेक्रेटारि थायो बिसोरनिसिम आं मोनसेल'सो खावलायनाय आंनिफ्राय माने समाजाव सोरबाफोर सोरनिबा फिसाफोरा माने फरायालासिनो हाजिरा मावनाय बा खामला मावनाय बिनि सायाव गोख्रों आयेन लानांगौ जायनि न'खरनि फिसाया 18 बोसोर जायालासिनो हाजिरा मावनाय खामला मावनाय जुदि मावोब्ला बा मावहैयोब्ला मोनसे गोख्रों आयेन लानांगोन बेबायदिनो सोलिबाय थायोब्ला जोंनि बर' समाजा गाहायाव गोग्लैलांबाय थागोन आरो आङो गुबुन जाथिखौबो बेबायदि जाजानो लुगैया गावनि हारिखौबो बेबायदि जाजानो लुगैया बयबो गाव गावनि गामियावहाय गावबुरा बा एबा प्रेसिडेन्ट बा सेक्रेटारि बयनिबो गामियाव थाखायो आरो आङो बेसिम बिबानगिरिनिसिम आं मोनसेल' बाथ्रा खावलायनाय आंनिफ्राय जाहाथे नोंथांमोना गावनि गामियाव गामिखौ मोजां जाजानो लुगैयोब्ला गावनि गामियाव सोरनि फिसाया माबायदि सोलिदों सोरनि फिसाया माबायदि सोलियाखै बा फरायदोंना फरायाखै बा फरायनायखौ गारनानै उन्दै बैसोआवनो हाजिरा मावदों नामा
बेफोरबायदिखौ आङो जाहाथे नोंथांमोना बेफोरखौ माने केयार खालामो बेफोरखौ नायो बेफोरखौ लुगैदों आरो जोंनि गोदोर गोलाव समाज दैदेनगिरिफोरा जाहाथे बेफोरखौ केयार खालामो इयुन जुदि दानो जुदि बेफोरखौ फोसाबना लायाबा इयुन जोलैया जोंनि बर' हारिया माबायदि जालांगोन नोंथांमोना साननानै नाय जुदि जायफोरा बिबान मोनदों बेखिनिखौ नोंथांमोना बेखिनिखौ फोसाबनोबो हानांगोन आरो बेफोरखौ नोंथांमोना समाजखौ नायनानै मोजांबो खालामनो हानांगोन आंदोसो नोङो फार्स्ट टाइम गवा नुदो हायद्राबाद नुदो नों जिन्दगि फ्लाइटबो नुवाखैमोन एमफ्रि फ्लाइट दोननायखौनो सिनायामोन नोङो फ्लाइटआव बोरै गाखोनांगौ बेखौ मिथियामोन नों आंसो नोंखौ गवा खिन्थिदो हायद्राबाद खिन्थिदोंमोन मोसौ गियान गेमस्रि आंनि सायाव नोङो आंनिफ्राय जानानै नों आंखौ बरबाद खालामदो अब्ला नोंथांमोना नुखाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनिसै बुंहरदो नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो गोसो सासे बिमा बिफाया गावनि फिसाजोखौ बुनायनि मोन्थाय दङ ना गैया मोन्थाय दङ गोबां बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौ मोजां जानो थाखायसो गियान होयो ओमफ्राय बे सिस्टारनि बागै मा बुंनो गोसो बुंहरदो ओमफ्राय गेमस्रिनियाथ' मा बुंबावनांगोन ना बेयो जास्ट मोनसे फानिजो मोनसे मिम्ससो बे जेबो नङा आरोना रावबो सिरियासलि दा गाज्रि मोननो नाङा खुगायाव फाबदों गाज्रि मोननो नाङा लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन गेमस्रि सिस्टारा गाज्रि मोननो नांला नोंनि मिम्सआ अलरेडि ट्रेन्डिंआव सलायखादो सासे ब्रादार होदों आरो ना अनसुना माबा नाम मोनबा बिथांनिया बेनिखौ लानाय जाबाय क्लिपखौ एसे गाज्रि मोननो नांला दे नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर ना थेंक इउ स' माच भिडिअ